गुरिनिफ्राय फैदों दिनै आङो CRPFआव सिलेक्ट जाबाय बिनि थाखाय आं सारमोन आरो आंनि न'खरनि गासिखौबो थेंक इउ जासियो आरो माबायदि नाजानाय गेजेरजों आं जोबोर खस्थ'यै नाजाबोदों आरो सारमोनाबो जोबोद मोजाङै ट्रेनिं फोरोंदों बेनिखायनो आं दिनै बेसिम सहैदों आरो गोबाङा सानो जे हिन्जावफ्रा बेबायदि साख्रियाव थिसनथाइ मोननो हाया बेबायदि गोसोआव लोरबांथि लायो बेफोरनि सायाव मा बुंगोन बेफोरखौ गाव गावनो जेनेबा गोसोखौ गोरा खालामनानै नाजायोब्ला बेलेग गुबुनफोराथ' बुंनायाथ' बिदिनो बुंखागोन खोनासंनाङा आरो गावनि गोसोखौ दाद लाखिनानै नाजालांबा साक्सेस जानो हायो नोंथांमोना बे एकाडेमियाव माबायदि सोलोंथाइ मोनो मा बुंगोन बे एकाडेमिनि सोमोन्दै बे एकाडेमियाथ' जोबोर मोजां दिनै सारमोनानो जोबोर मोजां फोरोङो बिनि थाखायनो जेनेबा जायफोर गोसो गैया जेनेबा न'आव खारनो हाया जेनेबा हारसिं बोरैबा फिल खालामो बेफोरो बेयाव फैनानै जइन जानानै ट्रेनिं लाफैनानै साक्सेस जानो हायो आरो मा मुं नोंनिया आंनिया रिमा बर' सार मा पस्टआव आं CRPFआव बेसेबां दानसो बा बेसेबां बोसोरसो नाजानायनि गेजेरजों नोंथाङा जाफुंसार जानो हायो बियो आंनिया सेकेन्ड एटेम्पमोन आरो औ दा जाबायदां बोसोरथामफोर सार মোৰ নাম নাৰায়ণ চন্দ্ৰ হাজং আপুনি কোন ষ্টেটৰ পৰা আহিছে মই মেঘালয়ৰ পৰা আহিছোঁ কেতিয়া আহিছিল আপুনি একাডেমি মই মে মাহত আহিছোঁ আজি আপুনি চাকৰি পালে কি ক'ব এই মুহূৰ্তত ছাৰক বহুত বহুত ধন্যবাদ ছাৰৰ কাৰণে মই চাকৰিটো পাইছোঁ ছাৰ যদি নাথাকিলে মই চাকৰিটো নাপালে হয় কিমান কষ্ট হৈছিল চাকৰি কিমান কষ্ট কৰিছিল 5 মাহ কষ্ট কৰিছোঁ মই কোন একাডেমিত আহিছিল আপুনি আসাম ফিজিকেল একাডেমি আজি আপোনালোকক যে ৱেলকাম জনাইছে কি ক'ব এই একাডেমিৰ বিষয়ে আৰু আজিৰ দিনত কি কেনেকুৱা লাগিছে কি ক'ব মইতো বহুত খুচি ছাৰক বহুত বহুত ধন্যবাদ কেনেকৈ ক্লাছ দিয়া হয় ইয়াতে ভাল মেম যিটো ক্লাছত পূৰা এইটো আহে मेरा नाम जयप्रकाश मंडल है मैं कोकराझार सालाकंडी से आया हूँ मैं आज 4-5 साल से मेहनत कर रहा था मेरा नौकरी नहीं हो रहा है लेकिन इस साल मैंने सोचा कि असम फिजिकल एकेडमी जाऊँगा और मेहनत करूँगा फिर आया और आज इस मुकाम पे मैं खड़ा हूँ फाइनली अब मैं सिलेक्ट हो गया BSF में बहुत मेहनत किया था असम फिजिकल एकेडमी की तरफ से मुझे बहुत सपोर्ट मिला है अगर मैं ऐसा सोचता हूँ कि अगर असम फिजिकल एकेडमी नहीं रहता तो आज शायद मेरा नौकरी भी नहीं होता तो मैं दिल से धन्यवाद करता हूँ असम फिजिकल एकेडमी को थैंक यू और आने वाला जनरेशन है उनको क्या बोलना चाहते हो यही बोलना चाहता हूँ कि अगर सच में नौकरी करने का जुनून है तो इधर आइए मेहनत कीजिए घर में भी हो सकते हैं लेकिन घर में आजकल का जो मतलब वातावरण है उससे नहीं होगा इसलिए एकेडमी बहुत ज़रूरी है तो आइए मेहनत कीजिए नौकरी लेके जाइए इधर से गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं जेरै योगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600532288600048962 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन